फायदे हिंगाय चुंगटिनी गेटार टिप्रालेननि मुभमेन्ट न ताई दिल्लीओ लामरिनानि बागै सिनि वाइटिएफ ताई पार्टीनि बररक बाइक रेली खलाय तंजागो दिल्ली अभियाननि बागै तिनी सिनि गेटार टिप्रालेननि डिमान्ड नटियै दिल्ली थाना बागै सिनि वाइटिएफ ताई पार्टीनि लिडार्स रक ताई मेम्बार्स एबा सिनि टाकुक संग बेलाय हामबाय मारिओ तिनी दिल्ली थाना बागै बरक जे बाइक रेली खलायमानि फायदे हिंगाय अब जत सिनि वाइटिएफ दल ताई दिल्लीओ थानाय जत लोकसं हामबाय जों दिनै उनकुति डिस्ट्रिक्ट वाइटिएफ टिडब्लिउएफ टिप्रा बुखाखै जों दिनै बwskango दिल्ली अभियान फायनाय 16 अक्टोबर अपने जों दिनै प्रचार सभा दिनै बाइक रेली वाइटिएफ बिसेस लाय अरो नांथखा जों दिनै सारा उनकुति डिस्ट्रिक्ट जों दिनै बाइक रेली खलायनाय बाइक रेलीनि बिसेस जों दिनै साख्लायनाय फायनाय 16 तारिखआव जों दिल्ली अभियान दिल्ली चलो दिनै ग्रेटार टिप्रालेननि डिमान्ड नटियै आपनो रुबेन जों दिनै हायजरावो दिनै अरो दिनै देमदुम राजकान्दी फाउदिकसरा गोलकपुर समरसरा दिनै सागलदेमा गोलकपुर रमै जों सिंगिरबिल पञ्चमनगर ए सब जायगायाव जों दिनै बाइक रेली खलायनाय अबन बागै जों जतननो फाइ गाहामियाफोर फायदि जों वालायावै बुलायावै जों एकदम पिसफुल्ली जों दिनै डिमान्ड जों bwskango बाहायके जों दिन डिमान्डनि बागै जों मुभमेन्ट खलायनाय अबन बागै जत कबंगियाफोर असुबिदा